हयथ' बावैसो समनि उनाव बे मोननै अफिसाव इउपिपिएलनि फिरफिला उरायनायखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन। इउथ बिपिएफ अफिस दंमोन जायनारि मोनसे आरो सिम्बोरगाव मोनसे इउथ बिपिएफ अफिस दंमोन बियो जिर' थांबाय। मात्र जोङो फ्लेगल' खास्लायनो नांसै, जोङो साइन बर्डल' बोस्लायनो नांसै। देबोरगावजों लोगोसे गासै देबोरगाव समस्तियाव बिपिएफआ जिर' जानो थांगासिनो दङ। इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा हास्थायबाय थादों दिनै खौसेयानो बोलो होननाय बायदि, नाथाय खौसेखौ लुबैनायाव बिथांमोननि माखासे देवानिफ्रा बिथांमोननि जे दैदेनगिरि मगेम्म बिथाङा दिनैहाय गोरोबनायखौ मोजां मोना। इलेक्सनाव जोंनि इउपिपिएल दोलोआ हाग्रामा महिलारिखौ फेजेनगोना रोखा जाबाय। देबोरगाव गासै 190 जननिबो बांसिन बे इउपिपिएल दोलोआव गुबुन गुबुन हान्जानिफ्राय जयेन जाफैबाय। मा बुंगोन बे समाव नोंथाङा इउपिपिएल दोलोनि? दिनै नंगौ, दिनै खोब रंजाखांनायनि बाथ्रा। दिनै हाग्रामा महिलारिनि समस्तिया जोबस्रांनायनि लामायाव दिनै हाग्रामा महिलारिनि पार्टी बिपिएफ दोलोआ जोबस्रांबाय होननानै दिनै फोसावनो हाबाय। हाग्रामा महिलारिनि समस्तिनि सिङाव थानाय सिम्बोरगाव हालामाव दिनैहाय बिपिएफ दोलोनिफ्राय दिनै इउथ बिपिएफनि दैदेनगिरिफोर, बिपिएफनि गासै कर्मि भटार्सफोर दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआव जयेन जाबाय। थांनाय माखासे समनि सिगाङावबो जोंनि इउपिपिएल दोलोआव लैहोर लैहोर जयेन जादों। दिनै इउथ बिपिएफ अफिसाव थाग्रा मानसिफ्रा जोंनाव जयेन जाखांबाय आरो दिनैनि दिनावबो माखासे थाबोनाय भटार्सफोर आरो दैदेनगिरिफ्रा दिनैनि दिनाव 190 जन जयेन जाबाय। खार'ना बेनो दिनै जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय, प्रमद बर' सारनि निति आदर्श, इउपिपिएल दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै दिनै सिम्बोरगाव ओनसोलनि रायजो राजाफोर आरो बिपिएफनि भटार्सफोर गासै दैदेनगिरिफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोआव दिनै जगदान जाबाय। आरो खावलायबावदों जायफ्रा सासे सानै थाबोबावदों बिथांमोनाबो जोंनि दोलोआव जयेन जाफैगोन। बेखायनो जोङो दिनै बुंनो हादों जोंनो 2025 मायथाइयाव जे जानो गोनां बिटिसि इलेक्सन, बे इलेक्सनाव जोंनि इउपिपिएल दोलोआ हाग्रामा महिलारिखौ फेजेनगोना रोखा जाबाय। दिनै रायजो राजानि सिगाङाव नोंथांमोननि मिडियानि सिगाङाव दिनै मोनसे गिदिर फाख्रि बिफांनि सिङाव गसंनानै बुंदों दिनै आङो बे इउपिपिएल दोलोआ हाग्रामा महिलारिखौ फैबाय थानाय 2025 मायथाइनि बे काउन्सिल इलेक्सनाव फेजेनगोन। आरो बेनि अनगायैबो जोंनि देबोरगाव समस्तिनि सिङाव थानाय 336टा गामिफोराव जों गिदिंनानै दिनै नुबाय दिनै गासैबो गामिफोरनि रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोआव दले गले जयेन जाफैनो थाखाय बिथांमोना हांखुर जागासिनो दङ। दिनै उद्देश्य बेनो दिनै जोङो खौसे मुस्लिम भाइ, जोंनि मुस्लिम बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जोङो खौसे इउनिटि फैनायनि थाखाय जोंनि गोबां मुस्लिम भाइ बन्धुफ्राबो दिनैहाय जोंनि इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। फैबाय थानाय समाव जोंनि सिम्बोरगावजों लोगोसे गासै देबोरगाव समस्तियाव बिपिएफआ जिर' जानो थांगासिनो दङ। बेराफारसे बिपिएफ आरो इउपिपिएल जमा जानायनि खोथा सावरायबाय दं। दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआ अरायबो खौसे जौगाखांनायखौ हास्थायबाय थायो। नाथाय बिपिएफ दोलोनि माखासे बाथा देवानिफोर दङ। बिथांमोनहा देवानि खालामनानै पार्टिनि नामाव बिसोरो लेक्सार होनानै खामायनानै थाखा खामायनानै जाग्रा मानसिफोर दङ। दिनै जोंनि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा हास्थायबाय थादों दिनै खौसेयानो बोलो होननाय बायदि, नाथाय खौसेखौ लुबैनायाव बिथांमोननि माखासे देवानिफ्रा बिथांमोननि जे दैदेनगिरि मगेम्म बिथाङा दिनैहाय गोरोबनायखौ मोजां मोना। बेखायनो जोङो फैबाय थानाय समाव मा जायो सम बोथोरा खिथागोन। जोंनि दैदेनगिरिफ्रा खावलायबाय थादों, गोरोबनायखौ बुंबाय थादों, नाथाय बिपिएफ फारसेनिफ्राय जे रिजाल्ट फैनांगौ गोरोबनायनि बे रिजाल्टआ दिनैसिमबो सफैयाखै। सम आरो बोथोरा नेनानै दङ। जयनिंनि गेजेरजों आरो बेजों लोगोसे सिम्बोरगाव मोननै इउथ बिपिएफ अफिस दंमोन जायनारि मोनसे आरो सिम्बोरगाव मोनसे इउथ बिपिएफ अफिस दंमोन बियो जिर' थांबाय। मात्र जोङो फ्लेगल' खास्लायनो नांसै, जोङो साइन बर्डल' बोस्लायनो नांसै। दिनै मोननै अफिसा जिर' जाबाय। हयथ' बावैसो समनि उनाव बे मोननै अफिसाव इउपिपिएलनि फिरफिला उरायनायखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन।